गिबि सेन्टारावनो Emmas.Wisdom चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोयो। आं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आं नोंथांमोननि गेजेराव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि फल' खालामदोंब्ला आं नोंथांमोननि गेजेराव मा बिषयफ्रा फैगोन दिनाव जालांगोन आरो इसोरा मा जिनिसफोरखौ संसाराव लाबोगोन आरो संसारा माबायदि जालांगोन आं बेबायदि बिषयफोरखौ नोंथांमोननि गेजेराव बाइबेलनिफ्राय इसोरनि रावनिफ्राय बिबुंथिखौ लाखिबोबाय थादों। दिनैबो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअखौ लानानै फैदों। बे जाबाय निउ हेभेन एन्ड निउ आर्थ बा बर'आव बुंदों गोदान नख्रां गोदान हा। नोंथाङा जुदि गोदानै आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथाङा गासै आंनि जे भिडिअखौ नायनो हागोन आरो इसोरनि रावखौ बुजिनो हागोन। आं नोंथांमोननि गेजेराव साबखांथि सेकेन्ड कामिं अफ क्राइस्ट 666 1000 जिसु ख्रिस्टनि संसार खुंनाय गग आरो मगग आरो बेबायदिनो जोबनाय बिसार बे बिषयफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदोंमोन। दा नोंथांमोना जुदि बेखौ मोजाङै मोनथिबावनो लुबैदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन। दा आं नोंथांमोननि गेजेराव गोदान नख्रां आरो गोदान हा बेनि सोमोन्दैसो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै नायदोंब्ला आंनि मुङा इमानुएल बसुमतारी। आं सासे इसोरनि रावखौ फोरोंगिरि आरो इसोरनि रावखौ बिबुंथि लाखिग्रा मानसि। दा आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे बिषयखौ दान्दिसे सम बिबुंथिखौ लाखिनो लुबैदों। बेनिखायनो अन्नानै जोबजासिम बे भिडिअखौ नायलाङोब्ला इसोरनि रावखौ मोजाङैनो बुजिनो हागोन आरो इसोरा नोंनि जिबनाव गेदेर खामानिखौ मावगोन आं आसा खालामो आरो आं मिजिंथियो। फै होनब्ला दान्दिसे सम जोङो इसोरनि रावनिफ्राय जोङो फरायनानै जों लाग्रोनि। इसोरनि रावा गोदान नख्रां गोदान हा, जायखौ इंलिसाव बुंदों निउ हेभेन एन्ड निउ आर्थ, बेनि सोमोन्दै आं इसोरनि रावनिफ्राय सिगांग्रोनो फरायनानै लाग्रोनि आरो आं बे बोसोनखौ नोंथांनि गेजेराव बिबुंथिखौ लाखिनि। फै होमबा आइजियानि 65 17निफ्राय लानानै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान हा आरो गोदान नख्रांनि सोमोन्दै बोसोननिफ्राय फरायनानै लाग्रोनि। इंलिसाव बेखौ बुंदों। आंनियाव बर' गोजाम रदाय बाइबेल गैया, बेनिखायनो आङो इंलिसनिफ्राय आङो फरायनानै नोंथांमोननि गेजेराव होनि। For behold, I create new heavens and new earth, and the former shall not be remembered, nor come unto mind, but be glad and rejoice forever in that which I create. For behold, I create Jerusalem a rejoicing, and her people a joy. And I will rejoice in Jerusalem and joy in my people, and the voice of weeping shall be no more heard in her, nor the voice of crying. इसोरनि बोसोना बुंदों आङो मोनसे गोदान नख्रां आरो गोदान हा दागोन आरो गासैबो जे गोजामनि जे जारिमिना आरोबाव गोसोखांजाबावनाय नङा, मानोना बियो मानसिनि साननायाव सफैनाय नङा आरो बे गोदान हायाव गोदान नख्राङाव रंजानाय खुसिया जागोन होननानै इसोरनि रावा आइजियानि 65आव जोंनो फोरोंदों। फाय होमबा आङो आरोबाव इसोरनि रावनिफ्राय आङो फरायनानै लाग्रोबावनि। सेकेन्ड पिटारनि 3 अध्याय 13आव इसोरनि रावा बेबायदि बुंदों। इसोरनि जबान बायदि जोङो गोदान नख्रां आरो गोदान बुहुमखौ लामा नायदों, बेयाव बयबो धोरोमियाफ्रा थागोन। पिटारा फोथायारिफोरखौ लिरहरदोंमोन आरो बुंथि हरदोंमोन जे इसोरा मोनसे प्रमिस खानाय बायदि, इसोरा रादाय खानाय बायदि जोङो नेनानै दङ, जों आसा खालामनानै दङ। बे आसा खालामनाया मा? गोदान नख्रां आरो गोदान हा, निउ हेभेन एन्ड निउ आर्थ। आरो बे गोदान हा आरो गोदान नख्राङा सोरजों बानायजागोन?
बे जाबाय जिसु ख्रिस्ट'जों बियो बानायजागोन। दा जों फै होनब्ला आरोबाव इसोरनि रावनिफ्राय जोङो फरायबावनि नुजाहोजानाय 21 अध्याय 1 आरो 2 आव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदोंलाय। बिनि उनाव आङो मोनसे गोदान नख्रां आरो मोनसे गोदान हा नुबाय, मानोना सिगांनि नख्राङा आरो हाया गैया जाबाय आरो लैथोआबो थाबावाखिसै। बिनि उनाव आङो बे गोथार नोगोर, बे जाबाय गोदान जेरुसालेमखौ सोरगोनिफ्राय इसोरा हरबाय, हौवा गोदाननि थाखाय हिन्जाव गोदानखौ जेरै साजायो बे नोगोराबो बेबादिनो साजायखानाय। दा जोङो स्रायैनो इसोरनि रावनिफ्राय जोङो फरायनानै जोङो मोनथिनो मोनबाय दि इसोरा गोदान नख्रां आरो गोदान हा सोरनि लागै बियो सृष्टि खालामनो लुबैदों, बे जाबाय इजराइलफोरनि थाखाय आरो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ आजावबाय, बिसोरनि लागै जिसु ख्रिस्ट'आ गोदान नख्रां आरो गोदान हा बे मोनसे सोरजिगोन। आरो बे गोदान नख्रां आरो बे गोदान हायाव जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'जों धोरोमिया खालामजाबाय, नै बिसोरसो इसोरनि रायजोआव बा निउ हेभेन आरो निउ आर्थआव खामिनो मोनगोन। पौला बेखौनो बुंदों, मोदोम आरो थैया इसोरनि रायजोआव हाबनो हानाय नङा। जामलांनाय मोदोम, बे मोदोम आरो थैखौ लानानै जोङो इसोरनि रायजोआव मालाबाबो जों हाबनो मोनथारनाय नङा। बबेखानि जोंनि जे मोदोम, बे थैनो गोनां मोदोम, जे जेब्लायबो अरायबो थानो रोङै देहाया महिमानि देहायाव सोलायगोन आरो जोङो इसोरनि रायजोआव जों हाबनो मोनगोन। जिसु ख्रिस्ट'आ फंसे बाथ्राखौ बुंबाय थायोमोन, गोसो सोलाय, गोसो सोलाय, मानोना इसोरनि रायजोआ खाथिसै। इसोरनि रायजोआव जायफ्रा हाबनो हागोन बिसोरो जाहैबाय जायफ्रा गोसो सोलायनानै जिसु ख्रिस्ट'नि बोसोन बायदि थाबायो। नै बेनो जाबाय इसोरनि रायजोआ, बेनो जाबाय गोदान नख्रां आरो गोदान हा। दा गोबां मानसिफ्रा सानो मा जिसु ख्रिस्ट'आ गासै बे संसारखौ पुरा थल्लं थफ्लङै एकदम सेवहांगार खालामगोन नामा? दे जों थानाय बे हा, जायखौ होनो जोङो वर्ल्ड बा बुहुम, जोङो बुहुम होननानै बुङो। बे बुहुमाव इन्डियाबो मोनसे बुहुमनि बाहागो। बे गासैबो जायगाफ्रा इसोरजों थल्लं थफ्लं खालामनानै सेवहांगार खालामजागोन नामा? नै बे बिषयखौ आं नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिनो लुबैदों। मा जिसु ख्रिस्ट'आ गासै बे संसारखौ सेवहांगार खालामनानै गोदान मोनसे नख्रां, गोदान मोनसे हा दागोन नामा? नैबे बिषयखौसो आं नोंथांमोननि गेजेराव गुवारै सावरायनो लुबैदों। दा जोङो बेखौ मोनथिगौ जाहैबाय, जागायजेननायाव इसोरा संसारखौ आरो प्रिथिबिखौ बियो दादोंमोन आरो बियो लैथोफोरखौबो बियो हानिफ्राय सेपारेट खालामदोंमोन आरो मानसिखौ बियो दादोंमोन। आरो जेब्ला मानसिखौ दायो, ओरैबायदि सुन्दर, ओरैबायदि सोमोनांथाव गावनि महरजों बियो दादोंमोन। आरो जेब्ला गावनि महरजों दायो आरो गासै संसारखौ बियो दायो, अब्ला बेयाव ओरैबायदि इसोरनि महिमाया दङमोन आरो इसोरा बेखौ नायनानै ओरैबायदि समायना रमायना, ओरैबायदि गोसोआव गोजोननाय मोनदोंमोन। नाथाय मा जाखो? जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बा इसोरा बे संसारखौ दादोंमोन, मानसि माहारिखौ दादोंमोन, बाव पाप गैयामोन। ओरैबायदि रंजानाय, ओरैबायदि सान्ति, ओरैबायदि खुसिनि जेब्लायबो इसोरजों लोगो हमनाय, नैबेबायदिखौसो जोङो जागायजेननायाव जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय पापनि थाखाय मानसिया इसोरनिफ्राय गोजान जाबाय आरो बे संसाराव गासैबो पापनि जे फिथाइ, पापनि फिथाइया जाबाय गोथै आरो पापनि आखुथायानो जाबाय गाज्रि गाज्रि मावनाय, गाज्रि गाज्रि सोलायनाय। नैबे बिषया संसाराव सफैदों। बे सफैनायनि उनावनो जोङो नुनो मोनबाय इसोरा मोनसे प्लानिं दंखाय। बे प्लानिंआ जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ संसाराव थिनहरनानै गावखौ फोथायग्रा साफ्रोमफोरखौबो बियो बासायनानै मोनसे गोदान सृष्टि खालामनानै बिसोरखौ बे जायगायाव, जेरै आदम आरो हवाया ओरैबायदि थासारि
मोजां थासारि समायना थासारि रंजा खुसि थासारि बे थासारिखौ नायनानै नै बेबायदिनो इसोरा गावनि फोथायारिफोरखौ लांनानै दोनहैनो बे मोनसे गोदान नख्रां आरो गोदान हा बियो दागोन जोंनो बाइबेला जोंनो स्रायैनो जोंनो फोरमायदों नाथाय कुइसना बेनो जाबाय जेरै जोङो मेथ्युआव जों नुनो मोनो मेथ्युनि 24 अध्यायाव आरो बेबायदिनो जों नुनो मोनो सेकेन्ड पिटारावबो जों नुनो मोनो 3 अध्यायाव आरो जोङो नुनो मोनो इब्राय आरियाव हेब्रिउस जायखौ होनो बेयावबो जों नुनो मोनो जाहैबाय 12 अध्यायाव इसोरा सानसे ओरैबायदि बे संसारखौ थरलं थफ्लं बियो खालामगोन ओरैबायदि सोमावग्लुंगोन आरो बाइबेला जोंनो फोरोंदों हाथरखिफ्राबो गोग्लैगोन होननानै बुंदों आरो इसोरनि रावा बुंदों सान आरो अखाफोरफ्राबो जोंनाय नङा आरो बेबायदिनो गोजा थै बायदि जालांगोन बेबायदि इसोरनि रावा बुंदों दा बेबायदिब्ला मा इसोरा गासैबो बे दानि जे हा दानि जे अख्रां दानि जे बुहुम बेखौ एकदम सावगारनानै गारहरनाय बायदि इसोरा खालामगोन नामा जोंनो बाइबेला मा फोरोंदों जों बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव आङो बुंनो हास्थायदों पौला मा बुंदों बेखौलाय जोङो नायनि रमारि 8 अध्याय 18निफ्राय लानानै 23 पदसिम आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ फरायनानै होनि अन्नानै नोंथांमोना खोनासंनानै ला आङो बिजिरनानै मोनबाय उनाव जोङो मोनगोन महिमाजों रुजुयोब्ला दानि जों सैनांनाया मुंबो नङा इसोरनि बिसाफोरखौ नुजाहोजागोनखौ सोरजिनाय मानियानो नुनो बिमायनो लामा नेनानै दङ मानोना सोरजिनाय मानियानो उदायै खालामजाबाय गावनि गोसोजों बे जायाखै नाथाय इसोरनि गोसो बादिसो जादों अब्लाबो बे बरसाया दंखायोमोन गासै सोरजिनाया आद्रि जानायनिफ्राय सानसे गहोजागोन आरो इसोरनि बिसाफोर गहोजानायनि महिमाखौ बाहागो मोनफागोन मानोना जोङो मिथिगौ जेरै गथ' सारिनाय समाव आइखां बायखां जायो बेबायदिनो बे समसिम गासै सोरजिनायफ्रा साजानायजों गाबख्रावो आङो टेस्टआव आङो फरायनि साजानाय आरो गाबख्रावनाया सोरजिनायहाल' नङा जोङो इसोरनि जिउनि ओंखारजानाय बिथाइफ्राबो गोसो सिङाव गाबख्रावदों मानोना इसोरनि बिसाज्ला खालामजानाय आरो संहार जागोननिफ्राय जोंनि मोदोमनि गहोजानायखौ जोङो लामा नायनानै दङ पौला बेखौ बुंदों जे दानि हा बे हायाबो कार्स होननानै बुंदों साव होजानाय होननानै बुंदों इंलिश बाइबेलाव स्रायैनो बुंदों साव होजानाय बे दानि जे हा बे हाया बे संसारा इसोरनिफ्राय साव मोननाय हा माबायदि साव मोनखो मानोना आदम आरो हौवाया पाप बियो मावदोंमोन आरो पाप मावनायखाय संसाराव पाप सफैबाय आरो पाप सफैनायल' नङा गासैबो संसाराबो पापनि बन्दिगियाव दङ बा एकदम इसोरनि रागायाव दङ नाथाय हायाबो उदांस्रिखौ लुबैदों जेरै जोङो मोदोमनिफ्राय थैनायनिफ्राय उदांस्रिखौ जोङो मोननो हास्थायदों बेबायदिनो हायाबो मोनसे उदांस्रिखौ लुबैदों जोंनि मोदोमाबो थैयो मानोना सासे मानसिया पाप लाबोनायनि दारैनो जों बयबो संसाराव पापी जाबाय आरो जोंनि मोदोमाबो थैनायाव लाङो साफ्रोमबो बे संसाराव जोनोम लाग्रा साफ्रोमबो बिसोरो थैनो नांथारगोन दा थिग बेबायदिनो नैबे संसाराबो इसोरनि श्राप बा इसोरनि कर्सआव दङ नाथाय इसोरनि बोसोना जोंनो खोन्थादों जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैगोन आरो बियो संसारखौ बियो सख'गोन आरो बे संसारखौ उदांस्रि होगोन होननानै इसोरनि रावा बुंदों ओमफ्राय आङो स्रायैनो आं नोंथांमोननि गेजेराव इंलिशनिफ्राय एसे फरायनानै होनि मानो होनबा इंलिशाव स्रायैनो इसोरनि रावा
जोंनो खोन्थादों पौला माबायदि बुंदों आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फरायनानै होनि नाय For the earnest expectation of the creation wait for the manifestation of the sons of God. For the creation was made subject to vanity, not willingly, but by reasons of him who had subjected the same in hope, because the creature itself also shall be delivered from the bondage of corruption unto the glorious liberty of the children of God. जे हा बे हायाबो सावनि सिङाव दङ आरो बे सावनिफ्राय जेब्ला इसोरा बे संसाराव फैगोन इसोरा बिनो उदांस्रिखौ होगोन होननानै इसोरनि रावा स्रायैनो बुंदों अब्ला जों मोनथिबाय रमनिफ्राय जेब्ला जोङो नायो अब्ला जिसु ख्रिस्टनि बोसोना बा इसोरनि बोसोना जोंनो बेखौ खोन्थादों जे बिदि दा जों थाबाय थानाय हाया सावनिफ्राय उदांस्रिखौ लुबैदों सावआवनो बियो दङ जेरै जोंबो उदांस्रि थैनायनिफ्राय उदांस्रि मोननो लुबैदों जोंनि मोदोमाबो मोनसे उदांस्रिखौ मोननो लुबैदों आरो जों माबायदि उदांस्रि मोनगोन जेब्ला इसोरा जोंनो मोनसे गोदान देहा होगोन आरो बे गोदान देहाजों जोङो संसाराव गोदान नख्रां गोदान हायाव जों खामिनो मोनगोन थिग बेबायदिनो दानि जे हा बे हा आरो नख्राङाबो उदांस्रिखौ लुबैदों मानिफ्राय उदांस्रि पापनिफ्राय उदांस्रि सावनिफ्राय उदांस्रि नैबे सावनिफ्राय उदांस्रिखौ बे हायाबो नेनानै थाबाय थादों होननानैहाय इसोरनि रावा जोंनो रमनि 8 अध्यायाव जोंनो खोन्थादों दा जुदि बेखौ जों कम्पेयार जों खालामोब्ला जोङो मोनथिगौ होनब्ला इसोरा मोनसे पेपारखौ एकदम थुख्रा खालामनानै सावगारनानै सेवहांगार खालामनानै गासैखौबो नष्ट खालामनाय नङा बबेखानि इसोरा बे दानि जे हा बे हाखौ गोदानै मोनसे रिनोवेशन इंलिशाव जायखौ जोङो बुङो जे दा हा बे हाखौ गोदानै उदांस्रि होनानै गोदान मोनसे दानायनि थांखिसो इसोरनाव दङ मानो होनोब्ला दानि बे जे हा बे हाखौ इसोरा सेवहांगार खालामनाय नङा बाइबेलाव obviously जोंनो नुनो मोनदों इब्रायारियाव 12 अध्यायाव आरो 2 पिटारनि 3 अध्यायाव जों नायब्ला जों नुनो मोनो जे इसोरनि रावा बुंदों फै आं इसोरनि रावनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव फरायनानै होनो इब्रायारिनि 12 अध्यायाव आं नोंथांमोननो स्रायैनो आङो फरायनानै होनि 12नि 27 आव आङो फरायनानै होनि but 26 and 27 whose voice then shook the earth but now he had promised saying yet once more I shake not the earth only but also heaven and this word yet once more signify the removing of those things that are shaken as of things that are made and those things which cannot be shaken may remain जायफोरखौ इसोरा थरलं थफ्लं खालामनो हायो बेखौ थरलं थफ्लं खालामगोन नाथाय जायफोरखौ थरलं थफ्लं खालामनाय नङा इसोरा बेखौ खालामनाय नङा होननानै जोंनो इब्रायारिनि 12 अध्याय 26 आरो 27 आव इसोरनि रावा जोंनो खोन्थादों इसोरा खालि हाखौल' सोमावनाय नङा बबेखानि सोरगो बा नख्रांखौबो बियो सोमावगोन जायनि थाखाय जोंनो गोदान नख्राङाव आरो गोदान हायाव सान आरो अखाफोर थानाय नङा हाथरखिफोर थानाय नङा लैथोफोराबो थानाय नंला नाथाय गोदान मोनसे इसोरा सोरजिनाय बे हाया सोरनि लागै जागोन धोरोमियाफोरनि थाखाय जागोन जेराव पापाबो हाबनो मोननाय नङा आरो दुखु आरो खस्थ'आबो मालाबाबो हाबनो मोननाय नङा अरायबो समनि थाखाय जोङो बे गोदान नख्रां आरो गोदान हायावसो जोङो खामिबाय थानो मोनगोन अनजाग्रा बिदा फंबाय लोगो नोंथांमोन बेसेबां इसोरनि रावा जोंखौ थुलुंगाखाङो दानि पौला बेखौनो बुंदों नैबे बिषयखौ नायनानै दानि जे थासारिखौ जोङो कम्पेयार जेब्ला खालामो रुजुनानै जेब्ला जों नायो दानि खस्थ' मोननाय दानि जे दुखु मोननाय दानि जे गाबनांनाया जेबो नङा होननानै पौला बेखौ बुंदों मानो होनोब्ला पौला बेखौ मोनथिगौमोन आं थानाय समाव 60-70-80 बोसोर जोरनाय समाव दसे समनि थाखाय खस्थ' लानाङोब्लाबो दान्दिसे समनि थाखाय ओरैबायदि खस्थ' जाब्लाबो नाथाय अरायबो समनि थाखाय जोबनो रोङै
गोदान नख्रां आरो गोदान हायाव आं इसोरजों खुसि खुसि जै जै मै मैयै आङो खामिफानो मोनगोन बेखौसो पौला जेब्लायबो लुबैयोमोन। बेनिखायनो पिटाराबो जोंनो बेखौनो बुंदों जोंहा मोनसे आसा दङ। जोंनि आसाया बहाय? जोंनि आसाया जाहैबाय मोनसे गोदान नख्रां आरो गोदान हायावसो। आरो बे गोदान नख्रां आरो गोदान हाया माबायदि इसोरजों दाजागोन? बे दानि थाखानाय बे संसारखौ इसोरा उदांस्रि होगोन आरो बे थाखानाय बे बुहुमखौ इसोरा पापनिफ्राय बा कर्सनिफ्राय इसोरा उदांस्रि होगोन आरो बेखौ गोदानै रिनिवेट खालामगोन आरो बेखौनो बाइबेला बुंदों जाहैबाय निउ हेभेन एन्ड निउ आर्थ, गोदान नख्रां आरो गोदान हा। बे गोदान नख्रां आरो बे गोदान हायाव आरोबाव आं बेखौनो बुंनो हास्थायबावदों खेबसेबाव इसोरनि रावा बुंदों बेयाव साफ्रोमबो हाबनायफ्रा मोदै सखबावनाय नंलिया, बिसोरनियाव बेमार जानाय नंला, बिसोरनाव गाबनांनाय नंला, बिसोरनाव दुखु जानाय नंला। अरायबोनि समनि थाखाय इसोरजों जों गोदान नख्रां गोदान हायाव अरायबोनि लागै जों खामिनो मोनगोन। साननानै नाय अनजाग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, जोङो दान्दिसे समनि थाखाय मा जों इसोरखौ बावगारगोन नामा? जोंनि समाव संसाराव थानाय समाव गोबां दुखु खस्थ' जायो, गोबां जेंनाफोर सफैयो, गोबां ओरैबायदि खस्थ'फोरजों जों नाख्रेबजायो। नाथाय अनजाग्राफोर जोंनियाव मोनसे आसा दङ। बे आसायानो जाबाय मोनसे गोदान नख्रां आरो गोदान हा। नैबे आसायाव जुदि जोङो जेब्लायबो गोसोखांनानै जों जिबन जापन जों खुङो अब्ला जोङो बोलोखौ मोनो। नै फै मोनसे स्टेपआव आरो मोनसे स्टेप जों आवगायलांबावनो जिउआव जोङो बोलोखौ मोननो आरो जोंनियाव मोनसे आसा दङ। जानो हागौ नोंथाङा गोबां खस्थ'जों भुगिनांनानै दङ, जानो हागौ नोंथाङा लोमजानानै दङ, जानो हागौ नोंथाङा खस्थ'जों दङ, जानो हागौ नोंथाङा फेमिलियाव प्रब्लेम्स जानानै दङ। अनजाग्राफोर गोसोखां, इसोरा जोंनि लागै मोनसे थाम थिम खालामनानै दोनखानाय बे जायगायानो जाबाय गोदान नख्रां आरो गोदान हा। बेयाव जों अरायबो इसोरजों लोगो थानो मोनफागोन आरो बे गोदान नख्रां आरो बे गोदान हाया अरायबोनि लागै सान्थि, अरायबोनि लागै खुसि। मानोना बेयाव पापबो हाबनो मोननाय नंला, मानोना बेवहाय सैतानबो गैला। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ अनो, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'नि चेलाफोर, बिसोरल' इसोरजों खामिफानो मोनगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, आंनि खावलायनाया बेनो, इसोरखौ आजावबायब्ला सैथोयै नंगुबैयै इसोरखौ खुलुम। नंगौ जानो हागौ फाइनान्सियेलि नोंथाङा प्रब्लेम जानो हागौ, फाइनान्सियेलि नोंथाङा मोजां नङा जानो हागौ, खस्थ' दुखु गोनां जानो हागौ। नाथाय नोंथांनि थाखाय इसोरा मोनसे थाम थिम खालामनानै जायगा दोनखादों। बेयाव इसोरा नोंखौ लांनो हास्थायदों। बेयाव गोदान मोनसे जेरुसालेमा सोरगोनिफ्राय, इसोरनि सोरगोनिफ्राय फैनानै बेयाव खामिनो बा बाव फैगोन आरो जों खामिनो मोनगोन। अनजाग्राफोर, इसोरा बयखौबो बोर होथों आरो नोंथाङा जेरै इसोरनि रायजोनि बारै दा इसोरनि रायजोनि बिसय खोनाबाय, इसोरा नोंथांनि जिबनाव सान्ति लाबोथों आरो इसोरखौ फोथायनानै नैबे गोदान नख्रां आरो गोदान हायाव थांनो इसोरा मदद खालामथों। इसोरा नोंथांखौ बोर होथों। आङो इयुनाव आरोबाव नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबावगोन। बे जाबाय सोरगो आरो नरकनि बिसय। दा आङो बेयावनो भिडिअखौ दोननो हास्थायबाय। इसोरा बोर होथों बयखौबो। आमेन।